संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाय दावगानो हाथों आफा अ बंगसायनाय इयानजों दावगानो हाथों आफा अ बंगसायगानि खैफोदाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जुथुमा दतमानि बे बड'फा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय फैबाय थानाय मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 बे अक्ट'खौ जोङो थिक खालामनानै लादों आरो दिनै जोङो बे जे मेन पेन्डेल मेन सायनासालिनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जों मावबाय आरो बे हाबाफारियाव मानगोनां आगुनि एबसुनि आफादगिरि आथिखालनि आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों जिहेतु बे बिथांनि जोनोम जायगा आरो बे बड'फा नोगोराव दतमायाव खुंजानो गोनां जुथुमाया जोंनि थाखाय जोबोद ओंथि गोनां बड'फानि जोनोम जायगा बे गोथार जायगायाव जों बे हाबाफारिखौ लानो थाखाय थाम-थिम खालामबाय आरो मिजिंथिदों आनान गसाइनि अननायाव बे जि जुथुमा मोजाङै जाफुंसार जागोन रायजो राजानि बाहागो लानायजों आरो प्राय 6,000नि बारा डेलिगेटफोरखौ जों बेयाव हांख्रायदों जोंनि जिखिनि स्टेट कमिटि दङ जोंहा जिल्ला कमिटि दङ इउनिभार्सिटि आरो कलेज इउनिट कमिटि दङ आनसलिकारि इउनिट दङ बे जुथुमानि गेजेरजों जोंनि जे सोलोंथाइ बिमा रावनि बर' बिजोंनि सोलोंथाइ बेखौ स्ट्रेंथेन खालामनाय बिनि जेंना सुस्रांनाय आरो नेशनेल एजुकेशन पलिसिनि आधाराव गुन गोनां सोलोंथाइ जोंनि मोननांगौनि बिथिं राइट टु एजुकेशननि आधाराव बर' मिडियामखौ जोङो साबना हामना खालामनाय आरो साबसिन जोङो अबस्थायाव लाबोनाय बिनि गासै बिथिंखौ जोङो तन्न तन्नयै सावरायगोन बर' हारि दानायनि बिथिङाव जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि रांखान्थि जोंनि समाज बेबस्था आरो लोगोसे बड'फानि आदर्शजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि जेखौ जोङो मास्टार रेस होननानै बुंदों बेनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोंनि जिफोर भलन्टियार दङ जोंनि जिफोर मावथि दङ बिथांमोननि गोसोआव सोनानै डेलिगेट हलनि गेजेरजों बर' हारि दानायनि गासै बिथिंखौ जोङो मजबुत खालामनायनि थाखाय बे जुथुमायाव जोङो थांखि लागोन आरो नैबे जुथुमायावनो जोंनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोङो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों हांख्रायदों लोगोसेनो मिरुनि नखर मन्थ्रि केन्द्रीय हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोननो अलरेडि जोङो लाइजाम होबाय बिथांमोनजों सावरायनाय जाबाय आरो नखर मन्थ्रिया जोंनि बे जुथुमायाव फैनो थाखाय बिथाङा गनायथि होदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे बर' कसारी काउन्सिलनि चिफ मिनेश्वर बसुमतारी आरो बर' हारिनि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद गासै माहारियारि आफादफोरखौ जोङो ज' लिंहरनानै बर' हारिनि इयुन जि मोनसे डेस्टिनेसन टारगेटखौ थिक खालामगोन आरो लोगोसेनो 2020 बे गोजोन गोरोबथानि उनाव जिफोर दफाफोरा जोङो दिनै मोगथाङाव मावफुंबाय आरो जिफोर आद्रा जानानै दङ एनडिएफबिनि जेंनायानो होन बा बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जिखिनि मेटार दङमोन माखासे दिनै फाउन्डेसन ले जाबाय माखासे फाइनान्सियेल एप्रुभेल जाबाय आरो माखासे जाबावनांगौ दङ दा बेखायनो बे जुथुमाया जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट 5 बोसोरनि एकर्डनि टाइम फ्रेमाव बड'फानि गोथार जोनोम थावनि बे बड'फा नोगोराव बा बड'फा फोथाराव खुंनाय बे जुथुमा आरो जेराव हम मिनिस्टार बिथाङा माने फैगोन जेराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो माखासे रिनन माने देशनि जायफोर माने एकाडेमिशियान जायफोर इन्टेलेक्चुवेल बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन आरो मिजिंथिदों जे बयनिबो मददाव बे जुथुमाया मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आनसलिक जिल्ला आरो मिरु जोंहा 2 बोसोरनि जि जोंनि संबिजिताव लिरनाय दङ बिनि उनाव जोंहा टार्मिनेटिं जायो आरो देग्लाय बे 57 जुथुमाया जिल्ला आफाद आनसलिकफोरा जिहेतु अलरेडि जाखांबाय बे 57 जुथुमाया दुलाराय बर' फरायसा आफादनिया बे टार्मिनेटिं सेसन आरो बेखायनो
जोंनि डेलिगेट हाउसाव लास्ट डेलिगेट सिटिंआव जोंनि निउ बडि फर्मेशना जागोन आरो गासै डेलिगेटफोरनि मतामतनि गेजेरजों जोङो जेरैबायदि सिगाङाव जोंनि बिबान सोलायनाय आरो गोदान माने कमिटि दानाय हाबाफारिखौ मावफुङो बेयावबो जों बेबायदिनो मावफुंगोन आरो मिजिंथिदों देग्लाय जि कमिटि जागोन बे मजबुत आरो राफोद जागोन आरो इयुनाव हारि दानायनि खामानिखौ मजबुतै रोखायै मावलांगोन। गोजोन्थों।